Masanai, DPM Masanai, PKM nang bukan tani tangai nakar Masanai, DPM Murdabat, Patah kenya nang bukan tani tangai nakar Masanai, nang bukan tani tangai nakar saya kayak Tipra moto itu andolon coli, Patah kenya nang bukan tani nakar saya kayak Tipra moto itu andolon coli, Andolon coli, DPM Murdabat, Patah kenya nang bukan tangai nakar Masanai, Tipra moto long live, Bubagra long live, Tipra moto long live, Maharaja long live, বিগত 16 তারিখও যে ইনসিডেন্ট বা একটা ঘটনা মানি তিনি 18 তারিখ 3 দিন দंखा जों कायसा खादुमानि जों प्रेस मिट मा खायका अरो चिनो आमचा इंके 50 नं पापियासरा एसेम्बली आं आनि सिनि मुंके आं एकजन 50 नं पापियासरा एसेम्बलीनि ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट चिनबो त्रिपुरा मथानि उनुकुतु डिस्ट्रिक्ट बेलाय हामबाय जतनो हाइमानजाक चिनरो चिनि आदं मनिटरिंग चेयरमैन और फाइमानजाक चिनी सब जोनल मेम्बार तानहाटा त्रिपुरा ताइचिनरो डिस्ट्रिक्ट सेक्रेटारी डजेन त्रिपुरा ताइचिनरो YTF नि प्रेसिडेंट गाब्रिएल रियांग ताइचिनी सिनियर सिटिजन ताइ ओकलंग जतो नुबाय खेना चिनी नेतृत्व एबा चिनी मथानि वारियर रक जों दिनि मे चिनी उद्योग तांगै जों जतनो साइमानो जे अवेलेबल जाबो प्रेस मिट नुक तंबाय सुनि पाताल कुन्यानि बिरुद्ध बसुक बरक उमंग तंबायखा जलि खाजलि तंबायखा खानि मुक्ति क्लाय तंबायखा तांगै गे ताखुकताय बुहुक सं वानसुक नायबादि बुबाग्रा आरो ब निजे थांगै व्यक्तिगत आरो जे इनसिनि का कग्रं सालियां किसा उकलग हरसि बन जि व्यक्तिगत थांगै आरो सरि माप सानिकिया आ जागा स्लोगान ताम खनागासो बुबाग्रा बांलादेश दाला गुबे तामो बांलादेश गुबे बाके हनमान पाताल कुन्या टिपेप दल बाके चुगाबा जवाब नायो तिप्रान म थानिंगै नों पाताल कुन्या जवाब मारनाय दफानि बागै चिनि महाराज बसुक सेक्रिफाइस खाइतं गनदा खाइरिमोना पाताल कुइना बतामो बिनि पकेटनि कय टाका रांखिबि ब दफान बाई काम खाइतं टुटा फुटा हिंदी बोलके दिल्ली में जाके भाषण मानस नेति नि होता नेति के नेति बजे चुन तिप्रा बासिनि संदि नों चुन ताम लजिक रनाय नों भारतनि संविधान बिरुद्ध थांगिया ब्ले तागो बुबाग्रा एनआरसी नि बिरुद्ध खाइतं सुप्रीम केस अलरेडी दङ सीए नि बिरुद्ध खाइ जों अनेक आन्दोलन खाइलका महाराजनि नेतृत्व सीए नि बिरुद्ध सीए नि बागै सिनि पार्लियामेन्ट अमित शाह मा सागरा नक जतो नुबायो त्रिपुरा में TTIDC में त्रिपुरा में CA लागू नहीं होगा तार माने चिनी सक्सेसफुल जों दंगो जों बुबारान लगे तिनी आइडियोलॉजी ताम बुबाग्रानि गेटा टिपालेन जों त्रिपुरासन म थांनानि बागै आ बागै से बतिनि असुक स्टेप नाय दंगो ब थांचां बाजि अर ब TPF ताम खारो बुबाग्रा कातरिका बै सरि मा जागा दाकामुखि आ दाकामुखि नै बरंनो जों इमिडिएटली अरेस्ट नायो एबं बखरक सिजागे महाराजनि बसकांग बटक कलके बमाख्रमने हागा जों त्रिपुरा मथानि बरं जों या गाया TPM मैडम नों साबधान निनो त्रिपुरा हावनि काफिंनानि जागा तंलाग नों साबधान दि डेमोक्रेसी रूल नों जेकुनो राजनीति खाइमानो नों दफान बागि खाइ दंगो जों नो बेलायखे मानिबो किन्तु निनो अनेचार निनो व्यवहार नों आस्ते आस्ते वानसुक दि मैडम त्रिपुरा बासिताबो जों मूर्खलियासो चिनो एडुकेटेड बांखा सिनाय नुनाय बांखा निनि बासन बाजि बाय जोंनि बुलाबो फायनाय जाय जों और आं किसे हिंदी माखो नागार जादि तांगै चिनि उद्योग जे चिनि खा खाम तंगनि बुबाग्राना ब बुप्तुई बरक आमुनसु बुप्तुई बरक बाबाके दागालक सारा चिनी त्रिपुरान बाहिर बरक बांग्लादेश दंनाय चिनी बाहिर जरा चाय चाकरी खाइतो जतन मुखानि मुक्ति गलायजा अरे चिनी बुबाग्रा चिनी आइकन मासास दंसु 184 राजानि बुसुक मासास दंसु आबनो नुगै जों प्राउड फिलिंगो हे आबनो ब साहस दाकारिमान चिनी कय बुं अमनो पेके माइदाम तागबनिन जरा तंखो फाइदि थानसाव फाइदि जों निनि एनआरसी चिरखंबो बेया एनआरसी बो जों बिरोध खाइतो बुबाग्रा अलरेडी सुप्रीम कोर्ट केस पेंडिंग दंले kai nung bubagra bai thanjang na ba tinasung koimang tanai tak bojor tang ko pike medam kai tinor tai adung song tong ang kok tai bi salia ang tabuk chini borong godang chini Israel tisa betchorani chairman Chandramani yang no ang bono handover khai rekha